অবৈধটো অবৈধ অসম চৰকাৰৰ অসম চুক্তিৰ দ্বাৰাতে সেইটো কাম কৰি আছে। অসম চুক্তি ইয়াতে আছে, চুক্তিত লিখা আছে যিসকল অবৈধ ইহঁতে যাবই লাগিব। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिनथाराव फिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनैबो आं नोंसोरजों सावरायलायनो माखासे पलिटिक्सनि भिडिअफोरखौनो लानानै फैनाय जादों। दिनैनि गिबिसिन भिडिअआव जोङो नैबे सासे बिहारिया जोंनि नर्थ इस्टआव थानाय मानसिफोरनि सायावहाय माबायदि रायदोंमोन आरो माबायदि खालामनांफिनखो, मा बुंजाफिनखो आरो मा खालामनांखो बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोलानो जाबाय। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन, बिपिएफनि सीएमआ सानजाहा रायजो जानाय मानसिफोरनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासं। थामथियावहाय जोबनायाव इउपिपिएलनि सीएमआ बिपिएफनि सीएमनि सायावहाय माबायदि दुखु फोरमायदों नोंथांमोना बेखौबो खोनासं रायजोफोर। बे समाव खोनासंदो, सासे बिहारिया मा बुंनायमोन नर्थ इस्टआव थानाय आसामिस आरो जोंनि ट्राइबेल्सफोरनि सायावहाय। आपका सीना पर चढ़ के बिहारी रहेगा आसाम पे। औकात है तो बिहारियों को हटा के देख लेना। हेमंत मामा ने बोल दिया है, आसाम सरकार के भी औकात नहीं है कि बिहारी को हटा देने का। ठीक है, बिहारी पावर दिखा दीजिए कमेंट बॉक्स में आप लोग। आप बिहारी पावर क्या होता है पता नहीं है आप लोग का। ऐसा समय आएगा ना, 5 साल 10 साल वेट कीजिए आप लोग, असम का आधा बिहार बना देंगे, सेकेंड बिहार, याद रखिएगा। मैं 1 हफ्ता पहले 2-3 वीडियो बना के फेसबुक पर अपलोड किया था। मैं उसमें जातिवादी के लेके थोड़ा गलत शब्द यूज कर दिया हूँ। मुझे वैसा वीडियो नहीं बनाना चाहिए था, और थोड़ा बहुत सरकार से भी मैं कुछ सरकार के भी लेके तो मैं गलत बोल दिया हूँ। असम सरकार से भी और हिमंता सर से भी और तुलराम सर से भी उसके लिए सॉरी बोलता हूँ। नेक्स्ट टाइम से सब वीडियो कभी अपलोड नहीं करूँगा। मेरे को लगता है कि मैं बहुत ज़्यादा ही गलत बोल दिया था शायद, और वो वीडियो मुझे पता नहीं था कि मेरा वीडियो इतना सारा चलेगा, वायरल हो जाएगा। मेरा को यकीन नहीं हो रहा है कि मेरा वीडियो इतना वायरल हो जाएगा, हो गया है। गलत बोल दिया हूँ मैं बहुत ज़्यादा, उसके लिए सॉरी आप सबसे। जय अखम, जय बिहारी। खोनाबाय दा रायजोफोर, बेखायनो आङो हिन्दी भाषाजोंनो बुंनो सानदों। आप लोग खुद सोचो, आप लोग हमारा देश में जा करके वहां पे जमीन कब्जा करने के लिए कोशिश कर रहा है, उसी को कहने के वजह से आप गुस्सा में सोशल मीडिया में अबुल तबुल बात बोल रहा था, है ना। आप खुद मालूम है कि ऐसा अगर कहने से किसी को, किसी जाति को अगर गाली देने से सोशल मीडिया में क्या अंजाम होता है उसको आप अच्छी तरह मालूम नहीं था। अभी मालूम हो गया ना, दम देखा रहा था ना हमको, हमारा नॉर्थ ईस्ट में रहने वालों को आप धमकाया था ना, अभी मालूम हो गया। अभी कैसे चुहा के तरह आप माफी मांगना पड़ा, है ना। इसलिए सोचे समझे सोशल मीडिया में बातें करो। आप खुद को सोच रहा होगा मैं बिहार का डॉन हूं, है ना, लेकिन अभी देखा बिहार का एक चूहा है, चूहा, बिल्ली पकड़ा गया जैसा अभी माफी मांगना पड़ा। दोस्तों, मैं ये कहना नहीं चाहता था, लेकिन इसने सोशल मीडिया में हमारा ट्राइबलों को, आसामिसों को गाली दिया गया है, गाली दिया गया था, इसलिए उसको माफी मांगना पड़ा। हमें क्या गलत किया? हम नॉर्थ ईस्ट वालों ने, ट्राइबलों ने आप लोग का जमीन में जा करके वहां पे 1 रुपया भी कमाई नहीं किया, एक पान दुकान भी नहीं दिया, एक जूते पॉलिश भी हमें वहां जाके नहीं किया। लेकिन आप लोग हमारा देश में आकर के हमारा देश का रोजगार छीन ले रहा है, फिर भी हमें आप लोग को रहने के, खाने के, बैठने के लिए जगह दिया है, फिर भी आप लोग हमारा जमीन कब्जा करने के लिए कोशिश कर रहा है। कहां से सीख लिया रे? हमारा भारत सरकार ने सबको अलग अलग जिले बना के दिया है,
आप लोग को भी दिया है जिले ना, बिहार आप लोग का भी अलग से जिले है। तो बिहार रहते हुए भी असम को 2 नंबर बिहार बनाने के लिए कह रहा था ना। शर्म आना चाहिए, आप लोग को बिल्कुल शर्म आना चाहिए। सभी सीख लो, ऐसा कभी भी नहीं कहना चाहिए। एक जाति को गाली देना वो कभी भी नामुमकिन है, मालूम है ना। अभी पता चल गया ना, माफी मांगने की वजह से। सोचो, जितना भी बिहारी लोग है आप लोग सोचो, ऐसा कभी भी मत करो ना। मा बुङो रायजोफोर, बिथाङा सानदोंमोन जानो हागौ ना ससियेल मिडियायाव सिगिनानैहाय जोंखौ गिगोन। सोशल मीडिया भाई, सोसाइटी वो क्या चलेगा, अगर सच नहीं है गलत है तो वो नहीं चलेगा। वो है सोशल मीडिया। सोशल मीडिया कितना दम है उसको अभी मालूम हो गया ना। रायजोफोर दानिया खोनासंदो बीपीएफ पार्टीनि सीएमआ मा बुंदों। আগত চুক্তিকাৰীয়ে এই প্ৰমোদ বড়োৱে এৰিয়া বাঢ়াই দিছে, মানুহ বঢ়াই দিছে, বাজেটটো পইচাটো বাঢ়িব লাগে না লাগে, লাগে না নালাগে, সেইটোতো চুক্তি লিখিব লাগিছিল। চুক্তিটো নাই, এতিয়া আমি কি কৰিব পাৰি? এইটো প্ৰমোদ বড়োহঁতে কি কৰিছে কৰা নাই আজি ক'লেতো খুব বেয়া পাব পাৰে। গাঁও আগত ইহঁতে যিটো চুক্তি কৰিছে, গাঁৱটো সোমাইছে, এৰিয়াটো বাঢ়িছে, মানুহ বাঢ়িছে, এৰিয়া বাঢ়িছে, ইয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে না নালাগে? সেইটো কিবা শব্দ লিখা আছে ইহঁতৰ চুক্তিত? কিবা শব্দ লিখা আছে? নাই। তো এতিয়া আমি ইমান বিপদত পৰিল, মানুহ বাঢ়িল, এৰিয়া বাঢ়িল, এই অঞ্চলত কেনেকৈ কাম কৰিব এতিয়া? এতিয়া আগত বাজেট, আগত মানুহ পপুলেশ্যন বা এৰিয়া লৈ পেলাই যিখিনি বাজেট পইচা, এই পইচাটোৱে আমি তাতে कन्ट्रोल गैला नामाब्रा बीपीएफनि सीएमनावहाय हा थाइलाय बारलाय बाथ्राफ्राबो। फारसेथिं जोङो नायोब्ला बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय 1000 कोटी थाखा आरोबाव बारायबावदों फैसाया। बिटिआर एकर्डनि बाजेटआ गासै टटेल मिलायनानैहाय 1500 कोटी थाखा। अब्ला बीपीएफनि सीएमआ मा बुंखो दिनैनि समावहाय हा फाइनेंशियलावहाय फैसा बारायनाय गैया। अब्ला बे 1500 कोटी थाखाया मानि? बीटीसीआवहाय 500 कोटी थाखामोन। दा बे 500 कोटी थाखाखौ मिलायफानानैहाय 1000 कोटी थाखा आरोबाव बिटिआरआव मोनदों। मानो मोनदों बेखौ? एनडीबीएसनि सारेन्डार जानाय, यानी कि अस्त्र गथायनायनि गेजेरजोंहाय, एनडीबीफोरनि अस्त्र गथायनायनि गेजेरजोंहाय, एसल' नङा गासैबो एनडीबीफोरनि अस्त्र गथायनायनि गेजेरजोंहाय बे फैसाया फैदों। नाथाय बे फैसाखौहाय गाव हारसिं बाहायनांगौब्ला अब्ला 125th एमेन्डमेन्ट बिलखौहाय बिल खालामथारनांगोन होननानैहाय जोङो आबसु दैदेनगिरि आथिखालनि रायजो सभा एमपि प्रमोद बर' सारनिफ्राय जों खोनागासिनो दङ। नाथाय बीपीएफनि सापर्टार्स, बीपीएफनि मावथि आरो बीपीएफनि सीएम नोंथांमोना मानो सापर्ट गैया? रायजोफोर, नोंथांनोबोथ' बड'लेण्ड नांगौ होनदोंना? बे समाव नोंथाङाबो बड'लेण्ड नांगौ होननानै बुंबाय। नाथाय गाबोनफोरनो बड'लेण्ड जाया होननानै बुङोब्ला अब्ला जों गनायगोन नामा? रायजोफोर, बेसेबां फोरमान नांगौ हाग्रामा महिलारिनि बड'लेण्ड नाङा, आसामखौहाय जों बुखावनो गोसो गैया, बेफोरबायदि बाथ्रा बुंनाया बेसेबां ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ। लाजिनो सोलोंदोब्रा, मावदो मोजाङैनो खामानिखौ। 9 मास आगान होफैबाय, जुलाइ दानावहाय बाजेटनि बाथ्रा दङ। बे समावहाय बीपीएफनि सीएमआ बुंदों जुलाइ दाननिफ्राय मानो खामानि मावसिगोन। माबायदि मावो जों नुगोन रायजोफोर। जुलाइआथ' हाबखाबायानो, दिनै 1 थारिख, मिथिबाय दा? हा इभिक्सननि बाथ्रा दङमोन ट्राइबेल सुरक्षा मन्चनिफ्राय, बेबो गैया। दिनै जों खोनादों बीपीएफनि मावथिफोरनिफ्राय हा इभिक्सन जाया। नाथाय फारसेथिं नोंथाङा इन्ट्र'आव नुदों हाग्रामा महिलारिया अबैधआ अबैधखा, बिसोरखौ होखारखानांगौखा। थिगानो बाथ्राया, अबैधआ अबैधखा, जायफ्रा इलिगेल हाबनानै थाफैखादों बिसोरखौ होखारखानांगौखा। नाथाय बीपीएफनि खुगानि रावा, सीएमनि खुगानि रावा
थाइलाय बारलाय उल्थां फाल्थां ससियेल मिडियायाव रायजोफोर मिथिबायना कन्ट्रल गैला फारसेथिं सनितपुर गहपुर बिसनाथ हालामनि रायजो राजाफोरखौहाय बिटिआरआव सोसनजानायखौ बादों टेनसन खालामदों होननानै बुंदों BKWAC आवहाय थांफानो थिनदों वाव नायदो रायजोफोर अब्ला थांनाय काउन्सिल इलेक्शननि सिगां सनितपुर बिसनाथ गहपुराव थांनानै BPFनि मावथिफ्रा होजोंहाय लेक्सार हैदोंमोन गिदिर बाथ्रा डेभेलपमेन्टनि बाथ्रा पेन्डिं थानाय गामिफोरखौ सोसननायनि बाथ्रा नाथाय दिनै मानो टेनसन जाखो मा टेनसन होनाय जाखो जोंनोहाय सुबुं अनजिमा बारायनाय नांगौ ना खमायनाय नांगौमोन रायजो राजा नोंथांमोन दिनै सनितपुर बिसनाथ गहपुरा बिटिआरआव सोसनजाबाय सिगांहाय मात्र मोनब्रैल' जिल्लामोन दा बे मोनब्रै जिल्लानि जायगायावहाय गोदान मोनसे जोंनि बेयावनो गोदान जिल्ला जाबावबाय तामुलपुर अब्ला बारायदोंना इंक्रिज जादोंना डिक्रिज जादों नोंथांमोनाबो सिन्था खालाम साफ्रोमबो फरायनो गोरों जोबसै आजिखालि सिगांसो फरायनो रोङि मानसिफोर दङमोन दा बैसोर बायदि माखासे गामियावहाय गोग्लैसोनानै थानाय जौजों गेलेग्रा मानसिफ्रानो BPF पार्टिखौहाय दिनैसिमबो गोबानानै दङ रायजोफोर बे समाव खोनासंदो दानिया UPPLनि CMआ BPFनि CMनि सायावहाय मा दुखु फोरमायदों BTCত যিখিনি চাকৰি দিব লগা আছিলে আমি য'ত প্ৰচেছবিলাক কমপ্লিট কৰি আহিছিলোঁ সেইটো আজিলৈকে কৰিব পৰা নাই ছেপ্টেম্বৰ ইলেকশ্যন হৈ গ'ল চৰকাৰ বহু মাহ হৈ গ'ল আমি টিচাৰৰ যিটো ইণ্টাৰভিউ ইয়াৰ গোটেই প্ৰচেছটো কমপ্লিট কৰি থৈ আহিছিলোঁ 1200 টিচাৰ আমাক টিচাৰ লাগে ইয়াৰ আগতো আমি প্ৰায় 6-7 হাজাৰ টিচাৰৰ এপইণ্টমেণ্ট দিছিলোঁ কিন্তু সেই টিচাৰৰ এপইণ্টমেণ্টটো এতিয়ালৈকে তেখেতসকলে দিব পৰা নাই আৰু মই গম পাইছোঁ তাত বেলেগ একো নাই তেখেতসকলে তাত অলপ টকা পইচাৰ অলপ ধান্দা কৰা বুলি গম পাইছোঁ সেকেণ্ড কথা যোৱাকালি মই দেখিছোঁ যে মহিলাৰী ডাঙৰীয়াই যে আমাৰ দিনত যিবিলাক চাকৰি হৈছে এই চাকৰিবিলাকৰ ওপৰত তেখেতে ইনকুৱাৰী কৰিব কিবা কৰিব বুলি কৈছে মই ক'ব বিচাৰোঁ যদি তেখেতে চাকৰিৰ ওপৰত যদি কিবা নজৰ দিব বিচাৰিছে 2005 চনৰ পৰা সব চাকৰিৰ ইনকুৱাৰী দিব লাগে যদি সাহস আছে যে এই সময়ত কেনেকুৱা চাকৰিবিলাক দিছিলে আমি জানো গতিকে 2005 চনৰ পিছত যিমানখিনি চাকৰি দিছে কিমান ট্ৰান্সপাৰেণ্টলি দিছে এই কথাখিনি তেখেতে ইনকুৱাৰী কৰিব লাগে মই হেতু তেখেতক অনুৰোধ কৰোঁ যদি সাহস আছে সেকেন্ড কথা হৈছে যে আমি যিখিনি চাকৰি দিছো তাত SIO দিছে ফাইনান্সিয়েল সেংচন আছিলে ইন্টাৰভিউ হৈছিলে আৰু প্ৰপাৰ প্ৰসেসেদি আমি দিছিলোঁ জানুৱাरि दाननिफ्राय लानानै साख्रि नायबिजिरनायनि बाथ्राया ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दङ नाथाय दिनैसिमबो बे साख्रिनि बाथ्राया गोसारगासिनो दङ नाथाय साक्सेसफुल जायाखै बेसेबांसिम नायबिजिरगोन बिथांमोनासो मिथिगौ रायजो राजा नोंथांमोन दा फारसेथिं जों खोनाखाबाय UPPLनि CM प्रमद बर' सारा बुंबाय बिथाङा साख्रि नायबिजिरनायनि मेन जाहोनानो जाहैबाय फैसा मोननो लुबैदों बे साख्रि मावग्राफोरनिफ्राय फैसा देखौनो हास्थायदों बिनि थाखायनो बे खामानिखौ मावनो हायाखै आरो जुदि हाग्रामा महिलारिया साख्रि थिसननायनि बाथ्राखौहाय जुदि मावनो हायोब्ला 2005 निफ्रायनो नायबिजिरजोबनानै खामानिखौ माव होननानै बुंदों अब्ला हागोन ना BPFनि CMआ हागोन ना UPPLनि CM आथिखालनि रायजो सभानि मन्त्रि MP प्रमद बर' सार बायदि मावनो हागोन ना BPFनि CMआ गोबां बाथ्रा दङ रायजोफोर नाथाय भिडिअआ लाउद्राय जायो बिनि थाखायनो सुंद' भिडिअखौ बानायनांगौ बाध्य जायो रायजो राजा नोंथांमोना मा बुजिखो बे भिडिअनि सायावहाय जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा हो आरो जायफ्रा भिडिअखौ जोबजासे नायबाय बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरनाय जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि